폭소래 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 우न्दै उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै 폭소래 होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थैयो ओरैबायदि बुंदों 폭소랩 जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउट्युब चेनेलाव आपलड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्सो रेप बेबायदि मोनसे टाइटलनि भिडिअ ओंखारदों The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012 गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बिथां जोंनि बर'निनो कमेडियान एक्टर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि बिथांनि मोनसे भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दङ दायो बा सोलिगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै नङा होमबा लोगोफोर थ' बिथाङा साननैसोनि सिगाङावहाय पक्सो रेप संनि मिउजिक भिडिअखौ बिथाङाहाय गावनि चेनेलनि दारै आपलड खालामदोंमोन थ' बेखौनो लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे सोंखारिनाय जादों बिथां पक्सो रेप सं बे मेथाइआ मा ओंथि गोनां जेबो ओंथि गैया हारिनि थाखाय गुबुंले खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिनाया सोमजिदोंमोन थ' दिनैनि दिनावहाय बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीया बे मेथाइखौ लानानै गावनो गावनि खुगाजोंहाय नोंथांमोनखौ बयखौबो रिप्लाइ होदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीया ओंथि गोनां खालामनानै बे मेथाइखौ दिहुनदोंमोन ना ओंथि गैयै खालामनानै दिहुनदोंमोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर पद्मानी ब्रह्म सिस्टार बे भिडिअआ नोंथांनि थाखाय स्पेसियली नोङो आंखौहाय ओरैबायदि बुंदों पक्सो रेप जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउट्युब चेनेलाव आपलड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि आङो बे मेथाइयाव मा ओंथि गैयै बेसलेस खोथा बाहायखो नों बेखौ सान बे मेथाइयाव जा बाथ्राफोर होननाय जादों गासिबो रियेल इनसिडेन्ट समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना दिस इज आ awareness song okay mind it I know very well about you ins and out you are UPPL supporter worker cast partner of Raju Kumar Narzari I know that very well okay गिबियावनो नों सान नोङो नोंनि पार्सोनेल फेमिलिनिफ्राय नोंनिफ्राय बुंदों ना UPPL नि जानानै बाथ्राखौ बुंदों गिबियावनो नोङो बेखौ क्लेरिफाइ खालाम okay first of all you have to clarify this one Padmani Brahmo sister why you are saying only pokso rap मानो पक्सो रेपल' बाथ्राखौ बुंबाय थादों बिनि गाहायाव मा मा बाथ्राफोर दं बेखौ मानो बुङाखै माबा बुंथाव जायै राव बाहायदों नामा आङो बे पक्सो रेप गानाव माबा बाहायदों उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय होननानैसो साबधान होदां बिदा जानाय आदैमोन बिबथै जानायफोरखौ दिनै गोबां गथ'फ्रा नस्थ' जाबाय थाखानि लबाव बा माबा मोनसे बुरखाय जानायाव बुजिबाय दा खोथाखौ आं मा होनदों उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय बिनानावजों दाबेराय जाथि बंसनि उन्दै उन्दै जाथिफोरजों दाबेराय बिदि होनाखै मोनथिबाय बेयाव होनदों उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबेराय माने बरायनानै फोथायनानै गाज्रि खामानियाव दालां होननाय जादों नों एक्सप्लेनेशन बिनायखाय खेंफोरनानै होननो थिननायखाय आं होनदों बिनि उनाव मा होनदों गोसोआव दं दा BTC नि दाब दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो ब्लेकमेल खालामजाबाय खालामजादों
आंनाव लिस्ट दंजोबो सोरनि न'खरा बायदों सोरनो बेसेबां थाखा देख'जादों हा आं बहा हिनजावफोरखौ गाज्रि बुंखो बबे बाथ्राजों आं समाजाव लाजिथाव खोथा बाहायखो हा फारि फारि मानो बुंलांजोबाखै पक्स' रेप होननानैल' मानो दोनो हा why you are keeping by saying pokso rape only elaborate in a good manner elaborate okay गावखौनो बब खाथिं खानाय स्टाइल लानानै मा सानदों नोंलाय लेखाखौ नोंल' रोंगौ पक्स' रेपनि बिसयै आंखौ मा एक्सप्लेन खालामनानै फोरोंनो सानदों नामा लेखाखौ नोंल' फरायदों नामा हा इउपिपिएलनि जानानै नोङो मानो बाथ्रा बुंदों हा नों जुदि पार्टियाव इउपिपिएलनि पार्टियाव वार्कार नङामोनब्ला आं नोंखौ रिप्लाइ होआमोन औ आं दा रिप्लाइ होनांगौ जाबाय दिनै गाबोनाव मिस्टार दिपेन बर' सार मिस्टार प्रमद बर' सारखौहाय आङो ससियेल मिडियानि दुवारै बुंहरगासिनो दङ बिपिएफनि जानानै नाउ आई एम बनाफाइड बिपिएफ सापर्टार आं बुंगोन आरो बुंनांगोन मा सानदों नोंसोरलाय आंखौलाय आंखौ फासायनानै जेलाव थोनहरनो सानदों एसेबां जाम्बा सानदों नोंसोर आंखौ हा बबे पक्स' रेपनि सोमोन्दै फोरोंनो फैदों नोंसोरलाय आंखौलाय हा लेखाखौ नोंसोरल' फरायदों नामा बबे इउनिभार्सिटियाव पस्ट ग्रेजुवेट जानानै फैया बबे कलेजाव ग्रेजुवेट जानानै फैया हा गुबुनखौ जेबो रोङै सानलायनो गावखौनो गाव गोरों साननाया गाज्रि नङा गावखौनो गाव गोरों साननानै गुबुनखौ जाम्बा जेबो रोङा आदुवा नै बेफोर साननायासो गाज्रि जोंनि समाजाव हा दिनै ससियेल मिडियायाव सोर शेयार खालामदों सोर भाइराल खालामदों हा इउपिपिएलनि सापर्टारफोर आबसुनि साफा सानै मानसिफोर बिसोरसो हा आरो पद्मानि ब्रह्मनो भिडिअनि लिंकखौ सोर हरदों आं मिथिया नामा हा भिडिअ खालामनानै हंगार आब' बिनानाव हा नोङो आंनि भिडिअखौनो नाया पद्मानि ब्रह्म इउ आर मडार्न स्टाइल आई नो दैट वेरी वेल बर' हारिनि सोर एक्टरनि सोर शर्ट फिल्मनि बबे भिडिअखौ नायनानै सापर्ट होबाय थायो नोंलाय दिनै इउपिपिएलनि जानानै मा बाथ्रा बुंनो फैदों आंखौलाय पक्स' रेप होननानै थाबा जागोन नामा हा पक्स' रेपआ माब्ला दिहुनजानाय पक्स' रेपआव माब्रै मा केस जायो हा बेखौ आं मिथिया नामा आरो बड'लेण्ड बुब्लि इउपिपिएलनि सापर्टार फेसबुक सालायग्रा इउटुब सालायग्रा नोंसोरो जार्नालिज्मआव मोजाङै कर्स खालामनानै फै माइनिक जार्नालिज्मआव मोजाङै बोसोरनै कर्स खालामनानै फै मोजाङै निउस चेनेलखौ सालाय निउस चेनेल सालायनोब्ला जार्नालिज्मआव ओंखारनोब्ला जार्नालिस्ट जानोब्ला इथिक्स थायो इथिक्स जार्नालिज्मआवबो अके आंखौ एथ' जाम्बा दा सान नोंसोरो अके बबे इन्डियान ल'आव बबेयावहाय नोंसोर आंखौहाय केस होनो सानदों बहा न' गोजानि आलासि जानो हासिगौ जेलाव थांनो हासिगौ होनदों नोंसोरलाय आं नोंसोरखौ दाखालिनिफ्रायनो केस होनो थिनदों दाखालि आङो बिपिएफआव सापर्ट होनो ओंखारजेननायनिफ्रायनो आं नोंसोरखौ केस होनो थिनदों हायोबा हो जेबो नङा आंनि जिउनि थांखिनि डायरियाव 10, 12, 20 बार केस जानांनाय लिरनाय दंखायो सैथोखौ बुंगोन सैथोखौ मावगोन रावखौबो गिनानै फासयनांगौनि दरखार गैया हा मा होनदों पक्स' रेप सोर इउटुबार सोर फेसबुक खालामदों सोरबा फलोवार्स गैया सोरनाबा कन्टेन्टआनो मालायनिखौसो खालामखायो बिसोरसो होदों आंहा बेयाव मा बुंनांगौ दङ नोंथांमोना आंनि बे पक्स' रेप गानखौ एसेबां दुखु मोनदोंब्ला बर' हारिनि गेजेराव गोबांथार गान ओंखारबाय हा मडार्न लंथं मडार्न जुग बेखौ माने एक्सन लायाखै नोंसोरलाय लंथं मडार्न जुग गान दं बिनि उनाव मोनसे आदिबासि स्टाइल गान दङ साहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया हाबफै मा बुंनाय जादों नोंसोर माने एक्सन लायाखै आंखौ एक्सन लानांगौ प्रेक्टिकेल बसुमतारिया बिपिएफनि सापर्टार जाबाय बिपिएफनि मानसि जाबाय फिसा फिसौ
बेखौहाय इलेक्शननि सिगाङावनो दानो फासायनानै जेलाव सोनांगौ थारमाने ब्लेकमेलिं खालामनांगौ नामा हा बिसिबां आर्टिकेलाव केस होजायो बेलाय बिसिबां इन्डियान कनस्टिटिउशननि धारायाव केस होजायो बेलाय पक्स' रेप सोदोबखौ आं गानावहाय सोफानानै खननो मोनै बबे आयेन दं बहा लिरनाय दं हा केस होमारगोन नामा नोंसोरलाय होदो आङो एसपि खौ थानानि असि आइसि फोरखौ साब इन्सपेक्टरफोरखौ इंलिशनि बुजायहरनोसै भिडिअ'आथ' आंनाव दं दिनै गाबोन आङो एथ' रिप्लाइ होनांगौनि टाइम गैया मैयानो रिप्लाइखौ होगौमोन आङो नाथाय आङो आंनि बिजनेसनि खामानियाव बेस्थ'मोन सानसे मोनानानैसो सफैदों रुमाव मिथिबाय बड'लेण्ड बुब्लि सानै हयै डिसक्रिपसनाव बा बे माबाफ्राव टाइटेलफ्राव लिर आङो बन सुइ होनानै थांखि सुजुनाय मानसिसो जेल जानांनाय बे माबा मोनसे सैथो बुंनानै जेलाव थांनांनाय पुलिसजों मोगा मोगि जानांनाया आंनि थाखाय जेबो नङा it doesn't matter for me this is practical बसुमतारी आंनि नामा प्रेक्टिकल नङा दे आं लानायसो 2009 आवनो लादों बे नामखौ प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसो बावमोन फाग्लाखौ दानदां कयेकथा जायगायाव गाबज्रिनो उसुबिदा जायो हिसाबै आसल आंनि लानाय नामा प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसो गोसोआव ला फाग्ला होननानैबो गाबज्रिनो हायो आंखौ किन्तु बबेबा जायगायाव फाग्ला होनब्ला गाज्रि खोनायो नालाय दा होन आरोखि आरो होनोबा होन प्रेक्टिकल फाग्ला बसुमतारीसोखा आंनि नामा आङो रावखौबो गिया होनखाबाय आङो दाखालिनिफ्रायनो I don't be afraid जेबो नङा ल'खौ आं फोरोंगौ 16 बोसोर जाबाय आं गसाइगाव थानाया 16 बोसोराव लेखाजों गेलेनाय मानसि आंबो आंनाव सार्टिफिकेटफ्रा गैयाबालाय मा जानो रुमावनो फरायजोबदों आंबो लेखाखौ आं दुगा जाना बुङाखै